जों माने मोननै प्रजेक्टआव खामानि मावो आं माने बै मानास होननाय मोनसे एनजिअ दङ आरोखि बेयाव आङो गाइड हिसाबै मावो नै जाहैबाय मागुर जेनेबा औ ना मागुर ना मागुरानो आराम बानायदोना एकदम माबाथारना मागुरनि नानि एकदम मा नोंथांनि मुङा मा? आंनि मुङा राहुल दास बसुमतारी। राहुल दास बसुमतारी बबेनि? आङो बाक्सानि आसाम बाक्सानि। बाक्सा बबेनि? बाक्सा सिमला। आं बरमानि। बरमानि आं लोखि बाजारनि। आदसा आं खारुवा। लोखि बाजारा साहाथिंसो ना? मोनथिगो सारा बेयावनो दैलुन थायो दासान्दि दोनथ'यो आरो नोंथांनि माबायाव दङ ना स्टल? आङो जोंना मैया वर्कशप दंमोन माने आदसा एसे रिसर्स पार्सन फैबाय आंबो जामफानि जानानै आदसा बर'नि दखानाव बबेखि दं बर'नि माबाया सबा? बर'नि दखाना प्रपारलि नों नागिरबाथाय नैखौल' मोननाय जागोन। आदसा बेयो औ आलदा बेलाय मोननाय जाया बे जेनेबा जांख्ला होननाया नोंथांनियानो नामा? नोंथांनि नामा? आंनि नङा आदसा बे सासे मानसिनि आदसा किरात ब्रह्मा होननाय सासे मानसिया सालायो आरो आदसा मोनसे स्टार्टआप ओमफ्राय बेयाव प्रडाक्टस बानायनाय जायो रिलेटेड टु जोंनि जायगाजों लानानै जोंनि जायगायाव मा माखौ मोननाय जायो मा आरो लोगोसे बे आगरफोरा जि गोमानो थांगासिनो बेखौ माने प्रिजार्भ खालामनायजों लोगोसे बेखौ जाहाथे बियो थाबाय थाथों सास्टेनेबलि जोङो मोनबाय थाथों ओरैनो बुजिमोनबाय जांख्ला नाम खोनाबाय थादों औ मोजाङानो एक्सट्रा स्टल मोनाखै आरो ना? एक्सट्रा स्टलखौ बिदि रानाखै मानोना जोंखौबो लेंहरदोंसो नालाय ओरैनो जास्ट माबा आइ गेस बिसोरो बारा बिदि इनफर्म खालामाखै जांख्ला Please go check. उनको गुजार नहीं पता क्या है अच्छा बताओ ना क्या क्या करना So the idea is to set tourist places like cafes and छोटे stores, ठीक है, and supply postcards in छोटा high quantity, ठीक है, low price items, ठीक है, and basically set up a business, ठीक है. So like I was reading the tagline ना लखन हाथों वाला, yeah, and quite honestly, what seems in में आज full almost like 15,000 के post हैं, which is mostly. So I was thinking if I do that on a regular basis, like the in-shop stores should buffer road, and on average, typically like even like 10,000 rupees business to get into, because it's very little time occupying kind of a thing. Yeah. आपको उस महीने में एक बार जाकर बस देखना है उनको क्या requirement है. Yeah. And that's it. I take the pictures, it's like self-paced. I do the printing. Yeah. I just need somebody to tell me कि इस वाले शॉप में इतना चीज़ मिल रहा है. जब वो जाता है ये मोनसे स्टार्टआप बानायदों ओमफ्राय मैया वर्कशप थानानै आं जेनेबा रिसार्च हिसाबै जों माने मोननै प्रजेक्टआव खामानि मावो आं माने बै मानास होननाय मोनसे एनजिअ दङ आरोखि बेयाव आङो गाइड हिसाबै मावो इउटुब चेनेल मोनसे आरो बेवहाय होना लोगोफोर नै भाइटिया जाबाय राहा पानिनि आरोना नामा माखौ होनोलाय आंना राहुल दास बसुमतारी थांनानै बोरैबा आलासि बायदियानो ओंखारहैबाय जों सिनायलायनाय आलासि बायदियानो ओंखारहैबाय आरोना सोंलायनानै मिथिबाय भाइटिनिफोरखौ नायनोसै प्रडाक्टखौ नायनोसै नायजागोन नै जाहैबाय मागुर जेनेबा ना मागुर औ ना मागुर ना मागुरानो आराम बानायदोना एकदम माबाथारना मागुरनि नानि एकदम डिजाइन बानायबाय आरो आरो बेफोर जाहैबाय जेनेबा नै गान्दा प्रडाक्टसफोरा मोजां मोजांथार बुस्थुफोरा
नै आरो मानसि बे मानसि सिनायसै गामसा गाननाय नै भावरिया धुलिया एकदम मोजां दख'ना गाननाय बिराद मोजां नुदों आङो दावराय इमा दाउब' बिबार बिराद माने नायनो मोजां मोजांथार बुस्थुफोरा आखाइजों बानायनाय बर'नि आखाइनि खामानि आरो जांख्ला जांख्ला स्टुडिअ हिमालयान बिउटि And it doubles up as a face oil also. मानसिफोरनि गाम्बारि सिख्ला आरो गोथां गाननाय नायलाय बिराद मोजां आरो कालारा बिराद कालारफुल मोजां ग्रिन कालार दख'ना गानदों बर' सिख्ला होनलाय नैयावबोसो दंबावो नै माने आखाइया माबा जानांगोन आरो एकदम स्मुथ जानांगोन बानायग्राया ना जानांगोन But if you must, मोजां भेरि नाइस खामानिया आखाइनि खामानिया बै बे बिबाराबो जों दावराया हाजार फैयो बिबारा मोजांथार दख'नानिनो बानायनाय ना बेयो माने बानायदो दे आरो ना that's what's really nice. Without any baking soda, my God. Because everybody's putting baking soda. सरि फिसा फिसा They do have rooms, but I think वाटार बेंक मानासाव मोननाय नायगोन बे नायना खामानिया सुबैनो लुबैसिना बेनि बानायनायानो खामानिसै आरो बिसोरो मागुर नाखौ जानोसो लुगैबाय आं मागुर नाखौ रेड पान्डा आदसा रेड माने बै अरुणाचलाव थांनायाव बै जेनेबा वमेन्सफोरखौ जोङो वर्कशप प्रभाइड खालामनानै जेनेबा सुनो आरो ओमफ्राय स्टिच खालामनो फोरोंनानै बे फाइनाल प्रडाक्ट माने आतसा बे जिनिसखौ हजोंहाय मोननाय जायो रेड पान्डाखौ अरुणाचलाव सुथारो जेनेबा इसोर जाहाथे दाम सुथारथों बेनि थाखायनो माने बिसोर मोनसे लामा लागासिनो माबोरैबाथाय बिसोरो मानसिफोरखौ बेनिफ्राय गोजान लाखिनो सुथारनाय मानाय मोजाङानो मोजां मानसिफोरा बिराद मोजां बानायदों जांख्ला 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 स्टुडिअ खोनाबायसो थायोमोन जांख्ला स्टुडिअ होननानै मारबाय दे बिदिब्ला होमबा जों एखे बेरायथोनि लोगो मोनगोन